हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि बागै जागोन। स' लोगोफोर बे भिडिअआ जागोन बर'नि माखासे सिनियर एबा गोजाम मुंदांखा फावखुंग्रि बिथांमोननि सायाव जाय बिथांमोना बर' सावथुन मुलुग जौगानायाव गोबां हेफाजाब होलांबाय आरो दायो बिथांमोननिनो फिसाजो एबा फिसालाफोराबो बर' सावथुन मुलुगावहाय खामानि मावबोगासिनो। स' बिथांमोना सोर नोंथांमोना मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। गिबियाव दं लोगोफोर स्क्रिनाव नुनाय बिथांजोखौथ' नोंथांमोना बयबो सिनायखायोआनो जानांगौ। बिथांनि मुङानो जाहैबाय जुनु बसुमतारी। ओमफ्राय लोगोफोर जाखांफुनाय फावखुंगुर बिदुत बसुमतारी बिथाङा जुनु बसुमतारी बिथांनिनो असे फिसाज्ला। नैथियाव दं बर'नि जाखांफुनाय फावखुंग्रि पद्मा ब्रह्म। लोगोफोर पद्मा ब्रह्म बिथाङा जाहैबाय बर'नि सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्म बिथांनिनो असे फिसाजो। आरो थामथियाव दं जोंहा बर'निनो मुंदांखा सावथुन दिहुनगिरि लोगोसेनो फावखुंगुर प्रबिन गयारी बिथां। लोगोफोर मुंदांखा फावखुंगुर अलंबार गयारी बिथाङा प्रबिन गयारी बिथांनिनो असे फिसाज्ला। आरो ब्रैथियाव दं जोंहा बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि महिनी रामसियारि बिथां। लोगोफोर बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि gitashree रामसियारि बिथाङा महिनी रामसियारि बिथांनिनो असे फिसाजो। आरो बाथियाव दं जोंहा बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा सावथुन दिहुनगिरि लोगोसेनो फावखुंगुर दीपक रामसियारि बिथां। लोगोफोर बर'नि जाखांफुनाय मुंदांखा फावखुंग्रि सुदेमसना रामसियारि बिथाङा दीपक रामसियारि बिथांनिनो असे फिसाजो। लोगोफोर स्क्रिनाव नुनाय बिथांजोखौथ' नोंथांमोना बयबो सिनायखायोआनो जानांगौ। बिथांनि मुङानो जाहैबाय ग्रेसि ब्रह्म। लोगोफोर मुंदांखा फावखुंग्रि ग्रेसि ब्रह्म बिथाङा जाहैबाय बर' सावथुन मुलुगनिनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि गौतम ब्रह्म बिथांनिनो असे फिसाजो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेबादिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना आंखौ वाट्सएपआवबो फल' खालामनो हागोन। आं इउटुबाव भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांमोना वाट्सएपआवहाय लिंकखौ आपल'ड खालामगोन जाहाथे नोंथांमोना आपल'ड खालामनाय लोगो लोगो नुयो। स' लोगोफोर आं वाट्सएपनि लिंकखौहाय बे भिडिअनि डिसक्रिपसन आरो कमेन्ट बक्सआवबो फिनाव होना दोनगोन। नोंथांमोना बेयाव थांनानै फल' खालामनो हागोन। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।